मोनसे बाथ्राखौ दिनै बिथांमोनहा बुजिनांगोन गोजोना बर' हारिनि थाखायसो फैदों जेब्लासिम बर' हारिया गोजोन लुबैयाखैमोन गोजोना फैयाखैमोन दिनै जे बड'लेण्डआव गोजोन फैबाय बेयो बर' हारिनि थाखायसो फैदों दा नंखायनो बर' हारिया लुबैदों गोजोन लाबोनांगौ मोजां थासारि दानांगौ सोलोंथायाव जौगानांगौ रांखान्थियाव जौगानांगौ मुलुगनि मानसिफ्रा जोंखौ नागारनानै गोजानाव सहैबाय जोंबो दावगालांनांगौ दा नंखायनो बे हाग्रायाव थानाय हाथियार दैनाय दावराव दावसि खालामनाय बे थासारिनिफ्राय उदां फैनांगोन दा नंखायनो दिनै बड'लेण्डनि सायाव साननाय हनायनि मेक्सिमाम जि मोनसे बिबान बियो बर' हारिनि सायावनो दङ गुबुन हारिया जों एखेलेगे रायजो जायो बिथांमोनजों जों रायजो जागोन मोजां सोमोन्दो लानानै रायजो जागोन नाथाय राजखान्थियाव जाय जि खोथाखौनो बुङा मानो जेब्ला बड'लेण्डनि बाथ्रा रायलायगोन बड'लेण्डनि खोथा रायलायगोन बिनि गोजोन बिनि इयुननि मोजां गाज्रि थासारिया जोंनि हारिनि सायावनो बांसिन सोनारो जोंनि आलादा रायजो बिनाय समावसो जोङो दुर दाय बेखौ बाहायदोंमोन सोमावसारनायाव आरो बे नंगौबो थैदोंमोनबो जोंनि मानसिफ्रा मावदोंमोनबो थैदोंमोनबो नाथाय राजखान्थियाव दुर दाय सोदोबखौ बाहायनांगोन होननानै आं साना आरो बिसेसके दानि समाव आगोलाव बे बड'लेण्डआवबो राजखान्थि होनबा सिलाय बारुद दङमोन बै समाव एसे दुर दायमोन खिन्थु दानि समाव एसेबां शान्ति आरो भारतनि गणतन्त्रआनो विश्वनि गेजेराव सर्वश्रेष्ठ गणतन्त्र दा बेबायदि गणतान्त्रिक हादोराव दिनै राजखान्थि फैनानै खालामनो फैना सोरबा दुर दाय होनना बुङोबा बेथ' माने मा बाथ्रा बुंनो सानो जों मिथिया मानोना दुर दायनि परिबेस गैला बेवहाय रायजो राजाजों रायलायनांगौ भट बिनांगौ खामानि मावनांगौ मा मावगोन खोन्थानांगौ आरो भट लानांगौ बेनोल'सो जायखौ मोजां मोनो होगोन जायखौ मोजां मोना होआ बेखौ नोंसोरनो बुंनो हायो बांद्राय मानसिफोरखौ मिथिनानै खालामनाय गोरोन्थिफोरखौ बेखौ जिग' जिग' रायनाय होनना बुङो आं बेफोरबायदि बाथ्राफोरखौ बुंनो मोजां मोना गोरों मानसिफ्रा बारा भुल खालामनाङा रोङै मानसिफ्रा भुल खालामनाया जुदा दा बेखौ जाहाथे बयबो नोजोर होयो आरो जोंनि राजखान्थि हान्जाया UPPLआनो होन BPFआनो होन मालाबाबो बिथांनि मुसाहाखौ बाहायाखै खिन्थु गभर्नमेन्ट प्रग्रामाव जों लायो मोनफ्रोमबो गभर्नमेन्ट प्रग्रामाव जिहेतु जोंनि बड'फा जों बिथांखौ बाहायो नाथाय राजखान्थिनि प्रग्रामाव जोङो बिथांखौ मालाबाबो बाहाया नंगौ बिथांनि खोथाफोरखौ बुंनानै बिथांनि जि बानिफोर बिथांनि जि कटेक्सन्सफोर बिथांनि जि बर' हारिनो होलांनाय मोन्थोरफोर बेफोरखौ रायखांनाय जायो जे जेरै महात्मा गान्धी बिथांनि बाथ्राखौ बुंनाय जायो MGNरेगाखौ बिथांनि मुङाव दोनदों माने गुबुन गुबुन आसनिफोरखौ बिथांनि मुङाव दोनदों दा जोंनियावबो दिनै बड'फा लाइभलिहुड मिशन बड'फा सुपार 50 जों मुंफोरखौ दोनदों नाथाय राजखान्थि खालामनायनि बेलायाव बेबायदि जों खालामनायबो नङा आरो मालायफ्रा दिनै बिथांमोना बुजिगोन दिनै खालामदों गाबोन बुजिगोन बुजिस्लाबैयाव बिथांमोना सानना लादों जे मुसुखाखौ लाबोबा आरोबाव मोजां मोनगोन हयथ' भटआ बारायगोन दा बेफोर बाथ्राफोरखौ जों फोरोंनो हानाय नङा गावबा गावनो सोलोंनांगोन मोनसे बाथ्राखौ दिनै बिथांमोनहा बुजिनांगोन गोजोना बर' हारिनि थाखायसो फैदों जेब्लासिम बर' हारिया गोजोन लुबैयाखैमोन गोजोना फैयाखैमोन दिनै जे बड'लेण्डआव गोजोन फैबाय बेयो बर' हारिनि थाखायसो फैदों दा नंखायनो बर' हारिया लुबैदों गोजोन लाबोनांगौ मोजां थासारि दानांगौ सोलोंथायाव जौगानांगौ रांखान्थियाव जौगानांगौ मुलुगनि मानसिफ्रा जोंखौ नागारनानै गोजानाव सहैबाय जोंबो दावगालांनांगोन दा नंखायनो बे हाग्रायाव थानाय हाथियार दैनाय दावराव दावसि खालामनाय बे थासारिनिफ्राय उदां फैनांगोन दा नंखायनो दिनै बड'लेण्डनि सायाव साननाय हनायनि मेक्सिमाम जि मोनसे बिबान बियो बर' हारिनि सायावनो दङ गुबुन हारिया जों एखेलेगे रायजो जायो बिथांमोनजों जों रायजो जागोन मोजां सोमोन्दो लानानै रायजो जागोन नाथाय राजखान्थियाव जाय जि खोथाखौनो बुङा मानो जेब्ला बड'लेण्डनि बाथ्रा रायलायगोन बड'लेण्डनि खोथा रायलायगोन बिनि गोजोन बिनि इयुननि मोजां गाज्रि थासारिया जोंनि हारिनि सायावनो बांसिन सोनारो जोंनो
हामीलाई सन्छ सधैँ हाग्रामा महिलारीलाई मोनसे बाथ्राखौ दिनै बिथांमोनहा बुजिनांगोन गोजोना बर' हारिनि थाखायसो फैदों जेब्लासिम बर' हारिया गोजोन लुबैयाखैमोन गोजोना फैयाखैमोन दिनै जे बड'लेण्डआव गोजोन फैबाय बेयो बर' हारिनि थाखायसो फैदों दा नंखायनो बर' हारिया लुबैदों गोजोन लाबोनांगो मोजां थासारि दानांगो सोलोंथायाव जौगानांगो रांखान्थियाव जौगानांगो मुलुगनि मानसिफ्रा जोंखौ नागारनानै गोजानाव सहैबाय जोंबो दावगालांनांगोन दा नंखायनो दैबे हाग्रायाव थानाय हाथियार दैनाय दावराव दावसि खालामनाय बे थासारिनिफ्राय उदां फैनांगोन दा नंखायनो दिनै बड'लेण्डनि सायाव साननाय हनायनि मेक्सिमाम जि मोनसे बिबान बियो बर' हारिनि सायावनो दङ गुबुन हारिया जों एखेलेगे रायजो जायो बिथांमोनजों जों रायजो जागोन मोजां सोमोन्दो लानानै रायजो जागोन नाथाय राजखान्थियाव जाय जि खोथाखौनो बुङा मानो जेब्ला बड'लेण्डनि बाथ्रा रायलायगोन बड'लेण्डनि खोथा रायलायगोन बिनि गोजोन बिनि इयुननि मोजां गाज्रि थासारिया जोंनि हारिनि सायावनो बांसिन सोनारो मोनसे बाथ्राखौ दिनै बिथांमोनहा बुजिनांगोन गोजोना बर' हारिनि थाखायसो फैदों जेब्लासिम बर' हारिया गोजोन लुबैयाखैमोन गोजोना फैयाखैमोन दिनै जे बड'लेण्डआव गोजोन फैबाय बेयो बर' हारिनि थाखायसो फैदों दा नंखायनो बर' हारिया लुबैदों गोजोन लाबोनांगो मोजां थासारि दानांगो सोलोंथायाव जौगानांगो रांखान्थियाव जौगानांगो मुलुगनि मानसिफ्रा जोंखौ नागारनानै गोजानाव सहैबाय जोंबो दावगालांनांगोन दा नंखायनो दैबे हाग्रायाव थानाय हाथियार दैनाय दावराव दावसि खालामनाय बे थासारिनिफ्राय उदां फैनांगोन दा नंखायनो दिनै बड'लेण्डनि सायाव साननाय हनायनि मेक्सिमाम जि मोनसे बिबान बियो बर' हारिनि सायावनो दङ गुबुन हारिया जों एखेलेगे रायजो जायो बिथांमोनजों जों रायजो जागोन मोजां सोमोन्दो लानानै रायजो जागोन नाथाय राजखान्थियाव जाय जि खोथाखौनो बुङा मानो जेब्ला बड'लेण्डनि बाथ्रा रायलायगोन बड'लेण्डनि खोथा रायलायगोन बिनि गोजोन बिनि इयुननि मोजां गाज्रि थासारिया जोंनि हारिनि सायावनो बांसिन सोनारो পাঁচটা বছৰৰ শেষত তেওঁৰ সময় নাই কালি পৰহি ইলেকশ্যন ডিক্লেয়াৰ দিব তেওঁৰ ক্ষমতা নাইকিয়া হ'ব সেই সময়ত তেওঁ গৈ পালে ৰঞ্জন দৈমাৰীক মুক্তি দিব লাগে বুলি গৃহমন্ত্ৰী কোৱাত কিবা অৰ্থ থাকিব পাৰে নেকি ৰাজনীতিৰ বাদেতো একো নহয় যোনে যি কথা নকওঁ মই ৰঞ্জন দৈমাৰীৰ পক্ষত আছোঁ নে বিপক্ষত আছোঁ এই কথাটো বেলেগ কিন্তু ৰঞ্জন দৈমাৰী সম্পৰ্কে প্ৰমোদ বড়ো 100 বাৰ ৰাজনীতি পৰিৱৰ্তন আমি কেতিয়াও অসমৰ ৰাজনীতি আমি মেজৰিটি পালে 15টাই পালেও আমাৰ কেতিয়াও 64টা চিট নহয় যে আমি চৰকাৰ কৰিব পাৰিম সেই ক্ষেত্ৰত আমি কোনোবা ৰাজনৈতিক দলক দিছপুৰ আৰু দিল্লীত সমৰ্থন দিবই লাগিব আৰু আমাৰ দলে ঐক্যবদ্ধভাৱে চিন্তা কৰিব কোন দলক ভৱিষ্যত সমৰ্থন আমি 2 মাহ পিছত হ'বলগীয়া ইলেকশ্যন কাকো সমৰ্থন দিবলগীয়া নহয় আমাকে সমৰ্থন দিবলগীয়া হ'ব আমি মেজৰিটি পোন প্ৰথমবাৰৰ বাবে এইবাৰ বিটিচিৰ নিৰ্বাচন অলপ সুকীয়া হ'ব এটা দুটা নহয় 12টা দলে নিৰ্বাচন খেলিব তাত কংগ্ৰেছে খেলিব AIDF খেলিব BJP UPA জাতীয়